Kulumbai, greetings to you all. Indeed, I am extremely happy to learn and know that Inside Northeast is going to start a new Bodo medium news channel in our Inside Northeast. I am really proud that this facility will provide lots of information to our Bodo speaking people, not only in the entire Northeast but also our neighboring state of West Bengal. I wish the management of Inside Northeast a grand success and best of luck and best wishes from me. Thank you. Jai Hind. Kulumbai. मोनसे मोजां खबर दाख्लै मोनदोंमोन आरोखि आङो कि नर्थ इस्ट इनसाइड नर्थ इस्ट माने निउज चेनेलनि मेनेजमेन्टआ आंखौ फन खालामनानै बुंदों आरोखि फेब्रुवारिनिफ्राय माने बर' मिडियामनि मोनसे निउज चेनेल खुलिगोन इनसाइड नर्थ इस्टआव बे फेसिलिटिया जोंनि बर'नि थाखाय बर'नि थाखाय अनेक मोजां खामानि मावगोन क्योंकि माने इनफरमेसनखौ जुदि इमिडियेटलि मोनगोन आरोखि बेनि थाखाय जोंनि बर' रायजोनि थाखाय अनेक मोजां जागोन बे नट अनलि इन द नर्थ इस्ट बाट अलसो इन द नेबारिं स्टेट अफ वेस्ट बेंगल बेनि थाखाय आङो माने मेनेजमेन्ट अफ इनसाइड नर्थखौ धन्यबाद होनो सायो आरो अन बिहाफ अफ मी एन्ड अन बिहाफ अफ द बर' पिपल आई वान्ट टु थेंक एन्ड कंग्रेचुलेट जोंनि इनसाइड नर्थ इस्ट मेनेजमेन्टखौ बेनि एफर्टनि थाखाय लानायनि थाखाय धन्यबाद होनो सानो आई विश देम ए ग्रेन्ड सक्सेस एन्ड best of luck and best wishes. Thank you. Jai Hind.